Kavrak zakale zinget chimane. Naisini janaya. Boria kha. Jaga songba seba ni. Mumang ada ini. Borodini party jawa jingene. Rangsing gele gedabai. Mau setiap lain ni. Ulta nubai le kamera. Jelas sih mojang nubai ne. Daw lokal. Rangsim getla. Sene mani rangsim ngabe lokal rangsim. Bedot gedadeng nih. Penik buat. Apa ya? Zaman ya kau Zanti. Lokal Zanti arki daudap. Daudap ma jingene. Ekdom माने दाउदाब मेसेयावनो अर जोंखायो आरो दाउदाब मानि जोंखायो आरो रानसिं गेटलाया बेदर गोदागासिनो नालाय बे सङागौ साराय दङ नै ओरैहाय मनानो उदैया बारा गाज्रि जाला नै सेलेखाबो दंबावसो बहाय संबा सोबा नै ममागाव दङ नै बेदरना जालाले बादावनिफ्रायबो डेन्जार लन्डा गोजाद्रा नै ओरैहाय गासिबो बाखुन्दा गोजा ओरैहाय आं बेदर एवदों आरो गोथावल' जाखानोसै नै दाउ लकेल लोगोफोर बर'दिननि ख्रिस्टमासनि मुङावहाय लागा नालै थैया थाबलै फाग्ला खालामबायसै Nani isi moजां संनानै होदो दहायनो माबा नांगौ खामजोबनायसै Mà đi cái sửa đi sửa. Bây giờ lại phải đi cái gì vậy? होजायो Này cái đi cái nào đó. होदो जादो Mà nào cũng lên làm gì. रामसिं मागुरनि या गोदोना फंलें खा फांदां Ayo, mau ada này ra. आगा असला सलमान खान Ransing. रामसिं लाला Ramada driver. Dian jangan dulu nih hasil kok. Wah, magur gundana. Bedona मोनबाय लोगोफोर नै गोथाव नै लकेल दाउ रानसिं गेटलाया जे राननो नागिरबाय आरोखि नै दे रानदो दे रानना हो जानायनि टाइमाव जानांगौ ओरैहाय रानसिं गेटलाया रानजोबनानै जानोसै आरोखि नै रायजोफ्रा दे गोथाव दासो मागुर गुन्दा नुदों देन्जार नुखायोलै ओरै थाबाय बेरेन ओरै माबा रानसिं दासो जादों खोमसि नुयोना वा बेदर रान गैया जोंनिया समबार बिजामादै जाहैबाय रानजेनबाय नै जोंनि रानसिं गेटलाया बेदरखौ बाहाग 6 जनल'खा बारा गैया रानबाय आरोखि नै खुख्लुंनि बिजामादै ओरैनाव साय बानायसे सलमान खानाबो हाबावलै बेदरनाथ' बेदर जाखाबाय जोंनि नै ओरैबायदिखा आरोखि मल गोथावनो बोसोर गोदानाव जाबावगोनसो जोङो बोसोर गोदानावहाय 2 थारिखआव जागोन 2 थारिखआवहाय दासो जादोंना आरो नायबावहाय गस्लाबो गानाखै आफा खंगादि बोरैबा गोलोमदै गहोगौलै नैसाय आइये दाम खाखोमोन ना फैदो जालानायसै जालाबाय दे जाय फाराफारि जाना हो जाखावग्रा गोजाखालै जोंनि टिमानो Được không? Boria dah. Ransing गेटलाया नायसै नै जानाया
बरिया खा เห็นกินดิดูใครจะเข้ากระเนื้อทีอ่ะจากระเจนี่ไปนี่ชนะอะไรชิมเมบลานามัยเนี่ยจากเข้ากระจะค่ะอันไม่จานชินี่ไอ้บ้างอ่ะ